हेलो सुनाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आङो मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे फरायहोलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसैलाय सुनाफोर नै दा फुंनि जानायनि लाहार फाहार खालामगासिनोलाय जोङो आलु पराथा बानायदों दिनै आलु पराथा जाना होनोसै दिनै सोनाफोर संनाय खावनाय टाइम जालायबाय मिक्स दालि संदों आङो दिनै सबाय मुग दालि बुट दालि मसुर बेफोरैनो मिक्स दालि संबाय बाटार होलायनानै संसै एसे बाटार होनोसै जा एसे लाथा लाथाबासो गोथावहाय बेयो लाव लावबा थावा मोजां जबहोनोसै दा नै फारसेथिं ओंख्रिबो संगासिनो ओमफ्राय फारसेथिं केकबो अर्डार दं नालाय केकबो बानायना लानोसै दिनै माने बोथोरा माने बार स्रो बारगासिनो जै कारेन्ट थांबाथाय दा दिगदार जागोन माबा एक साइड ओंख्रि एक साइड केक बानायलांसै आं फाइनालि मोनबाय नै आंना मिक्स दालि ओंख्रिया बाटार होबाय बाटार होनानै दोनबाय दा गुदुंजों हारसिं गलिगोन बेयो गोथाव नुबाय होनदों आंना नै फारसेथिं केकआबो बानायखांबाय नै बेबायदि डिजाइन होबाय बेबायदिनो दल बानायनो थिनदों नालाय दल बानायनानै होबाय आङो जा किउट नुखाबाय एसे बेरायहैनोसैलाय नै जोंहा एक्ट्रिस मानैखौ बेरायनो लांसैलाय द एक्ट्रिस घूमने जा रही है अभी थोड़ा घूम के आती हूँ और उधर दो हेलेन है दो हेलेन उधर दो एक्ट्रिस थांबाय थागारसैलाय दा बबे मार्केटाव थांनाय जायो बबे मार्केटाव माने मुखेरिया होननायाव थांफ्लाथिनो आरो जोंहा हम हिर'इन अलग अलग है सबका लाइन अच्छा लग रहा है इधर कहाँ गया घर वालों बोल रहे आप स्टेटस नहीं डाल रहे कहीं घुमा नहीं रहे बोल रहे ऐसे ही डाल देती हूँ मकेरी में जा रही है गोजानावबो थांनो मोना नालाय गोजानावबो थांनो मोनथ'आ गैया बिजामादैयानो टाइम गैया गलत टाइम हुआ ना उसका बाबू का पापा का जो दोस्त है वो भी छुट्टी गया इसीलिए इनको और भी टाइम नहीं मिल रहा है सफैबाय नै मेन हाइवे नालाय ओंखारबायनो दिगदार जायो माबा गारिजों थांबा सुनांगौसो मोनजोबोहाय रेडिमेडखौनो मोनाबाव सुनांगौसो औ इधर रेडीमेड नहीं मिलेगा ना शूट हाँ उधर ही नहीं तो उधर क्या है उधर ही ले लेंगे नहीं तो पठानकोट में हम लोग जहाँ से लिया था हाँ उधर में होगा सेल तो ये ना आरोरा में महंगा होता है स्लोनी लहंगा ले लो शादी में पहनने के लिए इधर ही लिया था हमने क्या नहीं उधर से लिया लहंगा क्या करना हम किराए पे लेंगे दीदी बिराद बिहिर जायो है लामायानो साइड में आकर हाँ मार्केटाव फैलायबाय नै जोंहा जि जोम फानग्रा मार्केट सुइटार नायसै फैदो
थोड़ा पतला पतला दिखाना स्वेटर थोड़ा पतला पतला बड़ा साइज मम्मी लोग के लिए सही गेंदा लेना हाँ फिर आएंगे वापस मिठाई जान पे बने दा रेस्टोरेंट बे मा नाय लाय किते बे गथ'आ मेंबाय नै मालाय एक्ट्रेस जानाया जोंना ड्रेस गोदान लादों बे उन्दैफोरनि दख'ना उन्दैफोरनि ड्रेसखौ फाना छोटे बच्चे का ड्रेस ही नहीं बेचते इधर सुंदर लग रहा है सुंदर लग रहा है पिज्जा जानसे मालाय एक्स्ट्रा पिज्जा हाँ जोंनि जाग्राखौ जाखांलायनानैसो बावबाय होनदां सिंग्रा जादोंमोन गोथावमोन ना गोथाव लगाय लथाय सिंग्रा जाहैदों सिंग्राबाबो बिसिना बायदि बुटफोर बायदिबो नालाय माबा चावमिन बायदि लगायजोब्बाय नालाय भुल गैया दा आबि आदाया सले बायदि माबा माबि लगायजोब्बाय आरो बिसिना हे लावखौ मिनिनो ओंखारबाय जोंना आलासिफ्रा हमारे तरफ ऐसे छोटा छोटा लाव लेना आपको हमारे तरफ बड़ा बड़ा है ना क्या बोल रहा है बाजाराव थांनायानो ओरैबायदि लेट जाखाबाय खोमसिलायबाय 8 बजे से ऊपर हो गया ना कितना बजे को निकले थे हम 4 बजे हाँ हाँ 8 बजे को गेट भी बंद होता है आज अंदर कभी बंद ना हो जाए ओरैबायदि लेट जाबाय दिनै थाबायनांलायबाय जामादैया गथ' ओरैनो थांबाय बिदि थाबायहोबाय थाखो ना माखो गोबाव होनो अबायथो लानांगौ बेबा ए क्या बोल रहे दीदी दामा इतना देर नहीं दे रहे वो लोग को ऐसे बोल रहे चिंता हो रहा है चलने नहीं देगा तो कौन उठाएगा आपके तो रिक्शा मिल जाता है ना हाँ हमारा उधर तो रिक्शा मिल जाता है इधर रिक्शा भी नहीं है ना हम दोनों ही निकलते हैं हाँ लेने के लिए यहाँ हाँ सामान लेने के लिए मोनालाय थारबाय नै 6 बजे भी निकलेंगे ना यहाँ तक सामान लेने मोनाबाय आरो बेनि सायाव बै गेट खाथियाव लाखिबावा नैबे उथिबासि होननाय माबायावसो जों दखानाव फैबाय थाग्राया बावसो लाखिबावबाय बेनिफ्राय ओरै थांथारनानै नैबावसो का कवाटारानो गिदिंफिनखानांगौ नैबावसो बेफिनो जोंना कवाटारा नैबेयावसो कवाटारा जोंना फैफिननांगौसो सिथि हामगारदोंहाय सिथि हामगारदों नै एक केजी कम होना 1 केजी कम करा देती हूँ दै फाइनालि न'आव सफैबाय नै सोनाफोर दासो सफैबाय ओरैबायदि जायबुं जायथुं जाबोजोब्बायना गिदिंनो थाबायनो ओरैबायदि लेट जाबोबाय ओमफ्राय दा जोङो मा लाबोखो नोंथांमोननो एसे शेयार खालामनोसै बांद्राय इसेबांबो लाबोआखै अब्लाबो लेट जाबाय आरो नै बे गथ'आ ओरैबायदि ना ड्रेस दे ओरै खालामनाय माबायदि ड्रेस लाबोदों मालाय गथ'आ मोननै नै लाग्रोनाय नोंनियाव ओरै मोदोमाव स्पेनानो गथ'नानो मोननै ओमफ्राय मोनसेयालाय जुथाबो नै आरो गांसेबाव होबाय बेखौ गांसे लादों बे जाबाय 1500 लादों नै बेहा जाबाय 500नि मोनबाय ओमफ्राय बाबुनोबो लाबोदों नै बाबुना प्लेन थिगैनो दं नोंना मोजां ब्लेक कालार नांगौ होननायखौ लाबोबाय बेनो ब्लेक कालारनि आरो बिफानालाय बोरै बिफानो नै बेबायदि लाबोबाय आं एसे बेनिफ्राय माबासिन गोजासिन लानो लुगैदोंमोन गैयाना ओमफ्राय बेखौ लाबोबाय ओमफ्राय लंपेन्टआ बोरै बाबाना जेरै बेजों मोजां नुवा
समायसिगोन ना बेलाय लंपेन्ट गस्ला लाबोबाय बेनो ओमफ्राय नै आयु फदिनाया माबाजोब्बाय सेन्देलानो नै फदिना गोलैदेरबायहाय नै बावसो फदिना सोना लादोंमोन नै सेन्देल मोनहा आयु पान्जाबनि सेन्देल मालाय नै आंनि गंनियाव मानगोन दं रबाल पान्जाबनि सेन्देल नै मालाय नैबे बिलोगो सानैनि ओमफ्राय नै बेहा सोर सोरनि मिन्थिला नै मालाय जानो पान्जाबनि सेन्देल लाबोसोबाय ओमफ्राय मायाबो लादों आरो मानिबो दङ नै माना जराबा लाबोखादों नैबेहा बिलोगो सानैनि मालाय बेरायनायाव गाननो लाबोबाय ओमफ्राय नै बिस्रा सोर सोरनि लाखो मिन्थिला ओमफ्राय नैबेहा नै माबानि जोंनि मामिनि जराबा पान्जाबनि सेन्देल आंना गिदिरसिन नै नुवाखै साजायजोब्बाय गावनिखौ हनै साजायजोब्बाय ओमफ्राय प्लास्टिक मोनसे बावा बोरो ओमफ्राय नैबेहा एक्ट्रेस मानैनो बेरायनायाव गाननो मोनसे लाबावबाय दख'ना गाननानैबो थुफुर मुफुर जायो बिसिना ओंखायनो गांसे लाबावबाय राफोरफोर जालायलायो मालाय गस्ला गाननानैसो जागासिनो नै सासे मेंबाय नै मेंग्लिबायदां आयै जि खननांगौ जोंना 1 केजि जामथोंसै ओमफ्राय जेबो गैया मैगं थाइगंबोथ' लाबोनो मोनासै ओरैनो आपेलल' एसे लानानै फैबाय आंगुरालाय आयै नों लानाया आपेल आंगुरल' लानानै फैसाबबाय ओमफ्राय जाबाय एसे साहाथ' लोङासै ओरैनो सिंग्रा एरि जानानै एसे माबा जाबाय लेट जाबाय खुनुरुखुम सफैबाय बिदिब्ला एसेनोसै सनाफोर दिनै भिडिअआ भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सनाफोर बाय बाय गुड नाइट